हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनि बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोना नुगोन मा जाथाय। दा जाथायनि सोमोन्दै नोंथांमोननो बड'लेण्ड रादाबनि स्क्रिनशट लाबोना होफैदों। दा बिथांमोननिखौ फरायना होग्रोदिनि बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों आरो गासै बाथ्रा नोंथांमोना मिथिनो थाखाय लिंकजों थांनानै बिथांमोननियाव नायबानो जाबाय। दा फार्स्टआव नायग्रोदिनि मा होनदों जे थांनाय रबिबारनि मोनानि समावहाय गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय जे तुलसिबिल गामिनि निर्मल पाल बिथांनि न'खरैनो गासै 7 सोद्रोमाफोरा गावखौनो फोजोबना लादों होनदों। नोंथांमोननो सावगारिबो होनाय जादों मोज्लेदै। दा बिनि जाथायानो दुखुनि बाथ्रा जे न'खरनि 7 जे गावखौनो फोजोबनानै लानाय आरो बे खेबसे समावनो। दा बिनि जाथायनि सोमोन्दै गोबांनो सोंथि खालामदों। दा बेयाव मिथिनो मोनगोन लासै। दा बेयावहाय नुनो मोनदों 7 बिथांमोना सोरमोन। बिफायानो जादोंमोन निर्मल पाल, बेनिफ्राय मालिका पाल बिमा, प्रिया पाल, दीपा पाल आरो नेहा पाल। गासै गैया उन्दै उन्दैथारमोन, 15 इयार्स, 17, 25। साथामा फिसाजो गोजा, बेनिफ्राय 45 हिन्जाव आरो 52 फिसायमोन। दा जाथायनि बागै खौरांगिरिफोरजों मोगा मोगि लानायाव माने ओनसोलनि आरो गामिनि सुबुंफोरा फोरमायना होदों जाहैदों जे गोबांथार लाख'हायै रां, माने बैसोरनि न'खरनि थाखाय होख'नो हायै रां दाहार लानायनि थाखाय होख'नो हायैनि जाउनाव बिथांमोना जादों जानो हागौ होननानै गामिनि मानसिफोरा सन्देह खालामनायनि गेजेरजों खिन्थादों आरो। दा जेखियानो जाया, जाथाया मोजां जायाखै, समाजनि बाहेरा जादों। माने जोंनि दुखुनि बाथ्रा जादों जे न'खरैनो बेबायदि खालामना लानाया मोजां जायाखै। दा गोबांनावनो बेबायदि जाथाया जाया नङा जायो, माने आंखाला बयनावबो थायोआनो। नाथाय नैबे बिथांमोननि बेलायाव बिथांमोननि परिबेसआ खिन्थादोंमोन जानो हागौ माबादि जोबोद दुखुनि बाथ्रा जानानै दङमोन। दा बेखायनो बिथांमोना सहायनो हायैनि बिदि खालामदों। नाथाय बे गोरोन्थि हाबा। दा बेखौनो बुंनो नागिरदों, मानो होनबा न'खरनि गासैबो जायफोर बिथांमोनहा आसा दंमोन, बिथांमोननि न'खरा जिखुनु आसा दंमोन, दा बेयाव गासैबो फेलें थांजोबनांगौ जानानै फैदों आरो। 7 न'खरनि बेलायाव सासे सानै बेनो गोरोन्थिखा, आरो नाथाय गासैबो जानाया बे बयनिख्रुइबो गोरोन्थि जादों। बिथांमोननि फेमिलिजों लोगोसे बिथांमोननि जाथि बंस' आरो बिथांमोननि हारि आरो जोंनि हादरनि थाखाय बियो मोजां खामानि नङा। दा बेखौनो सानदों उनावहालागै मिथिनो हागोन होनदों। जेनेबा सन्देहबो खालामदों जे बाहाय सिङाव माबाफोर खैसार दङ नामा, सोरनिबा गाज्रि फाव फान्दायनायफोरबो दङ नामा। दा बेनि सायावबो इनभेस्टिगेसन खालामनायनि थाखाय बिथांमोननि सायाव खावलायनाया नुगासिनो दङ आरो बिथोनबो होबाय होनदों खुंथायनि सायाव। दा जिखियानो जाया मानो, बेबायदि हाबाया जोंनि थाखाय मोजां नङा, समाजनि थाखाय बियो गाहाम जानानै फैयाखै। मानो होनबा सलिउसना बेयाव जायाखै बिथांमोननिया। दा जियानो जाया, दाहार हरनो हायियानो जाथों मानो, नाथाय बे खामानिनि गेजेरजों बिथांमोननि सलिउसना जायाखै होननानै जों नुनो मोनदों। बेखायनो जोंनि समाजनि मानसिफोरा बेबायदि जाबाय थानायखौ नुनो मोनो, नाथाय दासिमबो बेखौ सुद्रायना लानो हानाय जायाखै। दा बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंनि गेजेराव बेबायदि जेंनाया बयनावबो फैयो। गेदेर मानसिनावबो जेंना फैयो, उन्दैनावबो जेंना फैयो, गोरिबनावबो जेंना फैयो, गिदिरनावबो जेंना फैयो, धोनिनावबो जेंना फैयो। गासिबोनो जेंनायानो जेंनाखा। बेखायनो जेंनानि गेजेरजों थांनानै थानांगौ जिहेतु। नाथाय बेबायदि होननानै गासैबो जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय गावखौ फोजोबना लानाय आरो बेबायदि फेमिलियैनो खालामनानै लानाया मोजां खामानि नङा। दा बेखौनो जोङो साफ्रोमबो जाहाथे बेबायदि फिन जाया, जोङो नुफिनबावा, बेखौनो आसा थिनानै नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौनो शेयार खालामना होनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।